बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय Prime24 हेडलाइन्स पर्टेल निउज चेनेल बेखौ गायसननाया दिनैजों 2 बोसोर जाबाय दा बेवहाय दिनैनि बे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जा सावरायमेल बे सावरायमेलनि गेजेरजों गुसुङै बेखौल' आं फोरमायनो सानदों जिहेतु निउज मिडियाया जेनेरेल पाब्लिकनो खौरां दैथायनांगौ आरो बै खौरांफोरा अथेन्टिक माखासे निउजफोरा पाब्लिश जायोब्ला अब्लाना मोजां बेजों लोगोसे जोङो नुनो मोनदों दिनैनि दिनाव गोबां सुबुंफ्रा गावबागाव मोनसे पर्टेल माने इउटिउबाव मोनसे एकाउन्ट खुलिनानै बेवहायनो निउज फोसावनो नाजानाय मानाय बेबायदि जानायखौ जों नुदों दा नैबेवहाय आंनिफ्राय आं बेखौ लुबैदों जिहेतु गावखौ बा जायखिनु चेनेल हिसाबै जुदि बाहायोब्ला बेवहाय पाब्लिकनि मोजांनि थाखाय बेयो जानांगौ लोगोसे जिहेतु इनफरमेटिभ जानांगौ आरो बे इनफरमेशना अथेन्टिक जायोब्ला मोजां बेनिखायनो दिनै नैबे गोथार बुब्लियाव बेखौनो लुबैदों जे जायफोर फोसावजागोन बा निउज जागोन बियो बर' समाजनि जेंनाखौ सुस्रांनायनि लामा हिसाबै बियो जायोब्ला मोजां लोगोसे जोंनि बर' सुबुंफोरा मा आयदायाव जौगादों बै जौगानाय आयदाफोरा मा होनो मिडियायाव पाब्लिश जायोब्ला मोजां जिखुनु रोखोमनि आयदा बे धोरोमानो बुं बा हारिमुआनो बुं बा सोलोंथायानो बुं दा बेवहाय बैफोरबायदि आयदाफोरा गुवारै माने फोस्राव जायोब्ला बे जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन होननानै आं सानो गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रादाब आर'नाइ रादाब बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि Prime24 हेडलाइन बिसिम साबायखर जासिग्रोबाय दिनै Prime24 हेडलाइननि नैथि गायसन सान बे गायसन सानाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे Prime24 हेडलाइननि न'खरनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिदों उन समावहाय बर'नि निउज पर्टेलफ्रा जाहाथे बर' हारिनि जा माखासे समस्या जेंसि जेंला आरो खना खनला गोग्लैसोना थानाय बर' हारिनि जा मोनसे दावगालुफोरखौ नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव गोरलै आरो थाबैनो बुजिनो हानाय बायदि गेबेङै रादाबफोरा ओंखारगोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि बे स्किल डेभेलपमेन्टनि जुगाव नोंथांमोननि बे रादाब फोसावनायनि गेजेरजों गासै बर' हारिनि फारफ्रोम बिथिं सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं आरो आबाद बिथिं गासै बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे नोंथांनिफ्राय मोजां रादाबा ओंखारगोन बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोननि बे रादाब फोसावनाया जाहाथे गोरोन्थि गैयालासे गेबेङै आरो गासै हारिमु माहारिनि गेजेरावबो फोसावनो हानायनि मोनसे बेबस्था लायो बेखौ मिजिंथिदों आउट अफ बिटिसिआव बुंनो थाङोबा Prime24 हेडलाइन्सआनो गिबिसिन आरो फार्स्ट मोनसे चेनेल बे हिसाबै माबायदि सापर्ट दं आरो रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों होननानै सानो दिनै आउट अफ बिटिसिनि बाहेराव जोङो बेखौनो साबायखर होनांगोन नोंथांमोननि Prime24 हेडलाइन्सखौ मानोना जोंनि हारिनि गेजेराव दिनैसिम इलेक्ट्रनिक मिडिया गैया जाहेथु नोंथांमोननि बे पर्टेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि माखासे समाजनि जा समस्याफोर बेखौ मोनदांनो मोनदों बेनि थाखायनो जोङो साबायखर होनांगोन नोंथांमोननि बे निउस बुकफोरखौ बे पर्टेलखौ आरो उन समावबो बेबायदिनो आवगायलांगोन होननानै आसा खालामो आरो जों दुलाराय बर' फरायसा धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो 100% सापर्ट दं जाहाथे नोंथांमोननि बे फोसावनायनि गेजेरजोंनो आरो जोंनि बर' समाजा मोनसे गोथों लामा मिथिसारनो मोनो बेखौ जों लुबैगोन नोंथांमोननि बयनिसिमबो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों जिहेतु
बर' हारिनि गेजेरावहाय मोनबो मोनसे बे रोखोम पर्टेल निउज सिस्टेम एबा निउज मिडिया एबा रेडिअ निउज इत्यादि बेफोर गासिबो बायदि बायदि बेफोर जोंनि हारिनि गेजेराव जोंनि अलखदखौ जोंनि खैफोद आफोदफोरखौ फोरमायनो थाखाय बा फोसावनो थाखाय बे मोनबो राहा गैया। दिनैनि दिनाव बे रोखोम निउज पर्टेलनि गेजेरजों जोंनि गेजेराव जानाय जाथायफोर जोंनि गेजेराव जानाय गासिबो माने मोनथिनो गोनां फोसावनो गोनां बाथ्राफोरखौ एसे फोसावनो हानायनि राहा मोनसे फैबाय। बेनिखायनो आं सानो दिनै जेरै आर'नाइ रादाब बडलेण्ड बुब्लि बडलेण्ड रादाब प्राइम 24 निउज हेडलाइन्स बेफोर गासिबो जोंनि बर' हारिनिनो मोनफा मोनफा पर्टेल निउज। आं सानो बेफोर पर्टेल निउजनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो फोसावनो गोनां आयदाफोरखौ फोसावनो हाथों आरो मोगथां महर मोनथों आरो हारिया मोनसे जाफुंसार हारि हिसाबै बयजोंबो मुलुगाव मिथिसार जानो हाथों बेखौनो आं बुंनो सानबाय।